हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जों दायो आदाजों जों माबायाव थांनो नागिरदों आरोना जों मायाव थांगोनब्ला दतमा थांगोन जों बिराद गोबाव जाबाय माने दतमा बेरायिया दतमाखौ एसे देखायनोसै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आङो माने बे आदामोनाव दंफैयोमोन आरोना दा आं दाबो माबायावनो दं लांदांफारायावनो साननैसो थाथ'गोन नोंथांमोननो आङो गसाइगावखौबो देखायनो हागौ ओमफ्राय बिथिजाय सरलपारा थांगोन जोङो 30आव माने बे मासनि आगस्टनि 30आव थांनाय जासिगोन आरोना माबायाव सरलपारायाव जोङो बिसमुरि जानानै थांगोन ना बिसमुरि जानानै थांगोन आरो जाय आंखौ लोगो हमनो गोसो नोंथांमोना इन्टारेस्टेड जायफोर आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै जाबाय ओमफ्राय इन्सटाग्रामाव आंनि इन्सटाग्रामनि आइडि लिंक होनाय जादों बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दतमायाव थांगासिनो थ' नोंथांमोन दायो माने आङो लांदांफारायाव दंफैयो आरोना लांदांफारा फकिराग्रामनि एकदम खाथियावनो क'क्राझाराव बेनिफ्राय दायो जोङो दतमा थांनो नागिरदों दतमायाव बिराद गोबाव जाबाय आरोना थाङैया ओमफ्राय दतमा टाउनसिम आं थांफेरखायाखै थांनायालाय ओमफ्राय दायो थांगासिनो थ' नोंथांमोन बे गामिया लांदांफारा होननाया स्टेसन खाथियावनो आरोना एकदम स्टेसननिफ्राय 1 किल'मिटारल' जायो दायो जोङो फकिराग्राम स्टेसनथिं थांगोन आरोना फकिराग्राम स्टेसननिफ्राय साहा दावखोलांगोन जोङो ओरै दतमा थ' नोंथांमोन नैबेनो आरोना फकिराग्राम जंसन होनना बुङो फकिराग्राम स्टेसन बियो बिनिफ्राय बारा गोजान जाया बे आदामोननि गामिया बिस्रानि गामिया माने खाथियावनो आरो लांदांफारा होनना बुङो ओमफ्राय नैबेयाव नायनो हागोन नोंथांमोना बेयाव मुसुखा खाम्फा बानायना दोनदों खिन्थु बर'नि नङा बियो मिथिबायना बर'नि सानदोंमोन आं मैया नुदोंमोन आरो बर'निबा मोजां जागौमोन खिन्थु बर'नि नङा गुबुन जाथिनिसो आरो राजबंसिनि ना मानिथाय बेयाव एनै दलबो दंलायलाङो थ' नोंथांमोन बेनोसै आरोना फकिराग्राम स्टेसना नोंथांमोनथ' देखायखाबाय आङो नैबेनो फकिराग्राम स्टेसन क'क्राझारनिफ्राय माने गेजेराव स्टपेज गैया आरो डाइरेक्ट फकिराग्राम स्टेसन मोनखायो बेनिफ्राय ओरैजाय सोनाबथिं थाङोबा धुबुरि थांजायो ओमफ्राय ओरै गसाइगाव दा गसाइगाव मोनबेसे स्टेसन बारनांगौ मोनथामसो बारनांगौ नामाथाय क'क्राझारनिफ्राय लानानै बारा मोजां मिथिया आङो बेनो आरो फकिरा टाउना बेनिफ्राय सिदा साहा थांबाय थाबानो जोङो दतमा मोनहैगोन आरोना बारा गोजान जाया बेनिफ्राय 10-15सो जागोन नामा औ बिदिनो जागोन आरोना 10-15 किल'मिटार जागोन दतमा गार्ल्स स्कुल दतमा टाउन मोनबाय नोंथांमोन दतमा नायनो हागोन दतमाया बेनो आरोना थ' नोंथांमोन आङो दायो माने दतमा मोनफैबाय आरोना दतमा ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो हागोन आङो नैबेयाव मुसुखा खाम्फा बानायना दोनदों बेनिफ्राय जोङो माने प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि जिथुनाखि फकिराग्रामाव जागोन आरो ओमफ्राय बिनिनो माखासे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि फर्मखौ फिलआप खालामनानै दा बेयाव होफैदों आरो आदाजों आंजों नायनो हागोन नैबे एबसु अफिस बियो माबानि बे दतमानि आरोना नोंथांमोननो बे केमेराजों देखायगासिनो आङो ओमफ्राय जोंहा बड'फा उपेन्द्रनाथखौ फबनाय जायगाया नैबे आरोना नोंथांमोननो देखायगोन आङो ओइथिंजाय दसे थांनानै देखायगासिनो नोंथांमोन नैबेनो आरोना दतमा आनसलिक कमिउनिटि एबसु अफिस बेयाव माने जोङो फर्मखौ फिलआप खालामनानै लाबोदों नोंथांमोनहा नायनो हागोन बेनो आरोना दतमानि अफिसा जों दायो सिङाव हाबलांसै ओमफ्राय फर्मखौ हैनोसै थ' नोंथांमोन दायो आङो अफिसाव दं आरोना जोंहा मानो होनना बुङोब्ला जिथुनाखि फ्रि ट्रेनिं कर्स लागासिनो कर्स होगासिनो जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बेखौनो माने फकिराग्रामनिफ्राय फकिराग्रामाव मोनसे सेन्टार खुलिगोन आरो दा बेयावहाय फिलआप खालामनानै नैबे जोंहा बे आनसलिकनि बियो एबसु अफिसा बे माने अल बड' स्टुडेन्ट इउनियननि अफिस आरोना बे दतमानि दा बेयाव आंनि लोगो सासे दं दै बेयाव नोंथांमोननो आं देखायगासिनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन हेलौ हेलौ मारै दं नोंथांमोन बहाय नै लोगो मोनबाय आङो जोबोद गोजोननाय थाबाय बिथांखौ लोगो मोननानै थाखाय औ ओमफ्राय बिथांखौ आगोलनिफ्रायनो माबा रिकुवेस्ट खालामबाय थायो आङो मानसिखौथ' लोगो मोना कमेन्टआव हरो ओमफ्राय आंनि भिडिअ नायनानै बोरै मोनो फाग्ला बेखौ बुंनांगौ बिराद इन्टारेस्ट जादों बे थाफाग्रा मानसिफ्राबो उदै बिहर जायो बेबो आंनि लोगो आरो आं बेखौ इन्टारेस्ट मोनो बिराद आरो आं दिनै लोगो मोनबाय आंनि पार्टनारखौ
जोबोद गोजोननाय मोनबाय आरो ना बिथांखौ लोगो मोननानै आंबो दासो सफैदों औ माने नालाय औ आखाइ साजोब्बाय नै गारि सालाय गोजाजों दा बेरायहैदोंमोन आरो दा आङो नोंथांमोननो माने बड'फा उपेन्द्रनाथखौ फबनाय जायगाखौ देखायगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दसे नायलांदो औ दे बिदिब्ला 30 तारिखआव फैदो बुन्दु औ सरलपारा थांनायनि सरलपारायाव जोङो थांगोन दे बयबो गासिबो थांगोन लोगो मोनखागोन आरो जाय जाय आंनि भिडिअखौ नायबाय थायो नोंथांमोना 30 तारिखआव फैबानो जाबाय जों जमा थांगोन लोगो हमबानो जाबाय आरो ना दे बिदिब्ला आं देखायगासिनो दे फै सरलपारायाव लोगो मोनगोन सिंगेलसो दै सिंगेलसो लोगोआ बन्दुआ मिथिबाय ना सोरबा नांगौबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय इन्सटाग्रामाव आंजों रायज्लायनो हागोन आरो ओरैनोथ' नाम्बार बिदि माबानाय जाया नालाय बयबो बेलेगाबो फन खालामनो हागौ नालाय इन्सटाग्रामाव मेसेज खालामबानो जाबाय आरो ना दतमानि बिथाङा मिथिबाय औ दे थ' नोंथांमोन दायो जों माने फर्मखौ जमा होखांबाय ओमफ्राय जोंहा आलासि दं आरो ना आदै ओमफ्राय बिसिनाव थांगोन जोङो नै आदा दैमाल दं ओमफ्राय बिथिंजाय नै बेबो आदायानो नायनो हागोन नै बिसा आरो फैबावबाय नोंथांमोना नायनो हागोन नै एकदम लोगो गोजा आंना मिथिबाय ना दतमायाव क'क्राझाराव सब लोगो गोजा आरो ना नायनो हागोन नै बिथाङा मोनफैबाय मोजां ना खबरा दे गोजोननाय थाबाय थ' माने लामाया अखा हानायखाय एसे गाज्रि जाबाय आरो ना नोंथांमोन ओमफ्राय जोंहानि आबैनि बिब'नि आरो ना आबैनि बिब'नि जायो जोंहा आफानि जोनोम जायगाया बेयावनोमोन आरो ना दतमा बरागारि ओमफ्राय नोंथांमोननो उपेन्द्रनाथनि फबनाय जायगाखौ आं दा देखायगोन दे मिथिबाय दायो आं आदैमोनाव थांगासिनो थ' नोंथांमोन माने आङो दायो आदैमोनाव मोनफैबाय आरो ना बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनैसो फैदों ओमफ्राय जोंहा आफानि जोनोम जायगायाथ' बैथिंसोमोन ओमफ्राय आंथ' मिथिला दायो आबैमोनाव सोंनोसै आङो नोंथांमोननो देखायगासिनो आङो आबैखौ आबै मा खबर नै आबैया बेनो आरो ना जोंहानि आबैनि बिब'मोन नामा आबैनि बिब' बियो मिथिबायना नोंथांमोन खुलुमबाय आबै ओमफ्राय आदैया नै बेनो नै आदैया बेनो आरो आदै मोजां ना खबरा खिथाहरदो एसे मोजां औ ओमफ्राय दंथ'यो औ दे ओमफ्राय मादैखौ खिथागासिनो आं नोंथांमोननो मिथिबाय मादैया बबेथिं थांखोथाय लाजिबायसो नामा र' मादैखौ देखायगासिनो आं मादै नै जोंना मादैया बेनो नोंथांमोन नै मादै खुलुमबाय मादैया बेनो ओमफ्राय माखासेफ्रा बहा थांजोबखोथाय गैया गामियावसो गामियावसो औ आंबा मैयासो फैदों दे नोंथांमोन बेनो आरोना जोंना ओमफ्राय ओरैजाय दंबावोमोन आं दिनै थांजोबनो हानाय नंला माने बरागारियाव दंबावोमोन आरोना ओमफ्राय देखायनो हायोबा आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन दतमा कलेज मोनफैबाय नोंथांमोन दतमा कलेज नै बे हाथाय जादों बेनो बड'फा इउ.एन. ब्रह्म कलेज थ' नोंथांमोन दायो माने आङो बड'फा इउ.एन. ब्रह्मनि कलेजाव मोनफैबाय आरो ना नैबेनो दतमा कलेजआ नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय सिंथिं हाबलांनो नागिरदों आङो ओमफ्राय नै जोंना लोगोफ्रा दंजोबो गासिबो नैबेनो नोंथांमोन मिथिबाय दतमा कलेज दाथ' माने स्टुडेन्टफोर गैया कलेजाव दा बन्द' नालाय ओमफ्राय नैबे आरो ना र' सिंथिं थांनानै देखायनो आं नोंथांमोननो दतमा कलेज दे बियो बड'फा इउ.एन. ब्रह्म बेनो दतमा कलेजआ नै गोजौआव माने दासो लुगासिनो दं आरो ना ओमफ्राय नैबे फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र मोनथाम फ्ल'र दं बेयाव फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'र आङो गोजौआव थांनानै देखायगोन र' नोंथांमोननो एसे नोंथांमोननो ड्रन शुट देखायनो नाजागोन आं बिराद मोजां खिन्थु दायो हाग्रा दुजोबनानै दङ कलेजआ माने दायो क्लास जायाखै नालाय दाथ' लकडाउननि थाखाय अनलाइनसो एग्जामफोराबो अनलाइन जाजोबदों बयनियाबो सोब कलेजनियानो बेनिफ्राय आङो नोंथांमोननो गाबोन क'क्राझार कलेजखौबो देखायगोन मिथिबाय दिनैनि ब्लगा बेनो आरो ना दतमायाव बेरायफैबाय आरो आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ उपेन्द्रनाथनि फबनाय जायगाखौबो आं गोजौनिफ्राय देखायनो भिउखौ मादि नुयो वाव दायो टपाव मोनफैबाय आङो नोंथांमोन नायनो हागोन गोजौनिफ्राय बेनो आरो ना बड'फा इउ.एन. कलेज होनना बुङो दतमानि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कलेज आरो ना बेयो नोंथांमोन बेनो कलेजआ बिराद समायना आरो ना थ' आं गाहायाव थांसै दायो बे आरो ना दतमा कलेजआ ओमफ्राय नैबे आदाखौ सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना दे चेनेलनि नामखौ बुंनानै लादो आंना मिस्टार दैमालु नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय माने बे आदाया गेम्सनि बागै नोंथांमोननो आपडेट लाबोबाय थागोन आरो ओमफ्राय लाबोबाय थाखायोबो अलरेडि गाव फुटबल गेलेयो नालाय ओमफ्राय आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन इउटुब चेनेलनिखौ
नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय औ दे ओमफ्राय नै बिथिं दङ जोंहा गुगोल मेप मिथिबाय गुगोल मेप माने बिनि थ्रुयै नोंथांमोना जुदि लामाफोर आन्दायदोंबा बेनाव खनसे कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय मोनजोबगोन आरोना नोंथांमोन दा चेनेलखौ बुंनानै लादो एसे चेनेल नामा गुगोल मेप नङा माने ओरैनो खन्थाइफोर आवरायोमोन आरो औ ओमफ्राय एसे गुगोल मेपबो देखायो आरो एसे एनै नोंथांमोना माने आं ओरैनो इन्टारेस्ट खालामदों दे नोंथांमोन माने बिथाङा खन्थाइ लिरनाय ओमफ्राय बेफोरबायदिनो खन्थाइ रायथाइ माने बेफोरबायदि आवरायो आरो ओमफ्राय लिरोबो बिथाङा दा सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना नोंथांमोननि सापर्ट नांगौ जोंनो मिथिबायना दा बिथांनिखौबो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन थ' बिदिबा जोङो दायो थांनोसै बड'फा उपेन्द्र नाथखौ जि जायगायाव फबदों बे जायगाखौ नोंथांमोना एसे देखायनि नै जोंहा बिथिं बन्दु दङ सिनायखायो माने आंनि एकदम बेस्ट फ्रेन्ड आरोना दतमानि नोंथांमोन मिथिबायना थ'दो बिदिबा आंहा नांगौआनो जोबनो थाङा औ नंगौ नांगौ औ चलो थ' नोंथांमोन नैबे जाहैबाय कलेजनि नटिस नै बेयाव मेगाजिन बानायना दोनदों आरोना जायफोर माने खन्थाइ रायथाइ लिरो ओमफ्राय नै उपेन्द्र नाथ ब्रह्मनि लिरनानै दोनदों खबास्रि इन्जुर लाइसि माने बर'आव खबास्रि इन्जुर लाइसि होनना बुङो आरोना बेखौ माने मेगाजिन होनना बुङो इंलिसाव ना मेगाजिन नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिंजाय जोंहा बन्दुआ फरायगासिनो हाबिलाखौ मावफुंनो नै बिथिं लाइस्रि बे लाइस्रिया माने सोरबा सिख्लानि नामबो जानो हागौ दै लाइस्रि गंसे रेबगनखौ सोर लिरदों मैखोम ब्रह्म थ' नोंथांमोन बेनो आरोना जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ फबनाय जायगाया ओमफ्राय नैबे मा इयो बेयो माबा इउएन कलेज माबा बे गथ'फोरनि स्कुल आरोना नोंथांमोन बेनो इउएन स्कुल इउएन एकाडेमि ना इउएन एकाडेमि ओमफ्राय नोंथांमोननो मेन जायगाखौ देखायगासिनो आङो मिथिबायना जिथुनाखि जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ फबदोंमोन बे जायगाखौ देखायगोन आङो थ' नोंथांमोन दायो माने आङो बड'फा इउएन ब्रह्म फबनाय जायगाखौ मोनफैबाय नोंथांमोननो देखायनोसै आङो बेयाव माने स्टेचु बानायनानै दोनदों आरो मुसुखा खाम्फा गायसननानै दोनदों खाम्फाखौबो देखायगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय लामायाव बबेथिं हाबनांगौ र' लामाखौ नागिरगोरनि आं सेन्देल खुनानै हाबनांगौ दै बेयाव हाबोबा मिथिबाय माब्लाबाबो बिदि मुसुखा खाम्फा माबाफोराव नोंथांमोना जुथा गाननानै हाबनाङा मिथिबाय सेन्देल खुनानै हाबनांगौ हाबोब्लाबो ओमफ्राय बैनो इउएन स्कुला आरोना इउएन स्कुल बेयो बिबार लायदों नै बिथाङा आदसा बिबार खायदों बिबार गैया नालाय भिडिअ लानाय बारे एसे फुजा होनदों फुजा थाङा थ' नोंथांमोन माने दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना जोंनि बर' हारिनि थाखाय नांथाबग्रा हारिनि थाखाय मोजां सानग्रा बड'फा इउएन ब्रह्मआबो सासे जोंनि बर' फादार अफ बर' होनना बुङोब्ला जोंहा इउएन ब्रह्मआनो आरोना नोंथांमोना फैनो हागोन क'क्राझार दतमायाव बिथांनि जोनोम जायगाया बरागारियाव आरोना ओमफ्राय बिथांखौ फबनाय जायगाया नैबेनो दा जोङो बर'नि बिफा इउएन ब्रह्मखौ आङो बिबारजों बिबार होनो नागिरदों आरोना नोंथांमोन मोनसे बिबार बावबाय गोजाननि फैनाय गोजाननि आलासि थ' नोंथांमोन आं दायो माने बिबार बावखांबाय ओमफ्राय नोंथांमोननो आङो जिथुनाखि खाम्फा बानायना दोनदों इउएन ब्रह्मनि स्टेचु बानायदों बेखौ देखायगोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय चलो नायनो हागोन नैबेनो जोंहा बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्म नोंथांमोना नायनो हागोन नैबेयाव लिरनाय दङ नैबेयाव बिथाङा मा सनाव मा दाबि दैखांदोंमोन बर' हारिनि थाखाय बेयाव गासिबो लिरनाय दंजोबो नैबेनो आरोना नोंथांमोननो देखायगासिनो थ' नोंथांमोन माने जोंहा जिथुनाखि फार्स्ट बर' कालचारनि बर' आर्टिस्टफोरा बेयाव माने गोदो केसार आर्टिस्ट होननासो मिथियोमोन दै टिभियाव बेफोरबायदि माने इउटुब होननाय माबायानो गैयामोन आरोना ससियेल मिडिया प्लेटफर्म दंब्लाबो जोङो टिभि निउस चेनेलफोरावसो नुयोमोन बांसिन माने बै समाव माने टिभि
सिडिजोंसो नायोमोन आरोना जोङो ओमफ्राय नैबेहाय शुट खालामनाय जादोंमोन बेयाव शुटिं खालामनाय जादोंमोन बे थुलुंगाफुरि होनबा नोंथांमोना मिथिजोबखायो संबो दङ मेथाइबो दङ आरोना मा होनना बुंगोन बेखौ नोंथांमोना सल' होनगोन सोर बबेबा जायगायाव सल' होनना बुङो बबेबा गित होनना बुङो सोरबा माने दानि यां जेनेरेसन जिथुनाखि सोलिबाय थानाय बेयावथ' जोङो मिउजिक सं होननानै मिथियो आरोना बांसिनानो नैबे जायगायावनो शुटखौ लादोंमोन आरोना शुटिंखौ थुलुंगाफुरिनि समायना बिबार बारिनि होननाय जायगाया बेनो आरोना नोंथांमोन थुलुंगाफुरिनि शुट खालामनायाव गाखोदों आरोना आं दायो माने बेयाव नायनो हागोन नै थुलुंगाफुरिनि होनलायनाय मेथाइ दंना मोनसे बेयावनो शुटखौ खालामदोंमोन आरोना शुटिंखौ बेयावनो खालामदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोन दिनैनि ब्लगखौ जों बेयावनो फोजोबनो सानबायमोन गासिबो फैजोबदो ओरैजाय गासिबो फैजोबदो नै फैगासिनो दं बैथिं उनथिंजाय थाब फैदो जोबथारसिगोन नै टाइमा बारा गैला नोंथांमोना बोरै मोनदों जोंनि दिनैनि ब्लगिंखौ एसे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर आरो जों दे मा बुंहरदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब बेल बाटनखौ थुना होनांगोन मिथिबाय आरो जोंनि इन्टारेस्टिं दिनै दैमु बुन्दुखौ लोगो मोननानै बिराद गोबावनि दिनाव दिनै लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय हेभि आंबो गोजोननाय मोनदों बयबो हागौमानि नोंथांमोना बिथां फंबाय दैमुखौ सापर्ट खालामदो जाहाथे नोंथांमोननि अननायाव जाहाथे मा होनो मोजाङै मोजां माने भिउसफ्रा मोजां जाहाथे थाब बारायो नोंथांमोननि अननायखौ मोनथों जौगानो हाथों थ' आंखौ जेरैबायदि सापर्ट खालामदों नोंथांमोना बे आदामोनखौबो बयखौबो आरोना आंखौल' नङा जोंनि बर' हारिनि जेसेबां आंगो बिदा फंबाय दङ बयबो माबा मोनसे निस्सय नोंथांमोननि सापर्टजोंसो जोङो गोजौ लेभेलाव थांनो हायो नङा होमबा रावबो हारसिङै राजा जानो हाखाया थिग बेबायदिनो जोङो आदायाबो गोबां खस्थ' खालामबाय थायो जिथुनाखि फुटबल गेलेयो बिथाङाबो दा जोङो मोनसे बयहाबो एम थायो मोनसे ड्रिम्स थायो दा नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंबो जोङो दावगालांनो हायो नोंथांमोना सापर्ट खालाम बे आदाया फुटबलनि माखासे नोंथांमोननो आपडेटबो लाबोबाय थागोन ओमफ्राय बिथांनाबो इउटुब चेनेल दं बिथांनि लिंकखौबो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना सापर्ट खालाम ओमफ्राय नैबेखौबो जोंहा गुगोल बाबाथ' नङा जेनेबा गुगोल बाबा बै फिल्म बानायनायखौ बुंनो आरोना दा बियो खन्थाइ रायथाइ लिरो आरोना खन्थाइ रायथाइ लिरो बिथांखौबो सापर्ट खालाम बिथांखौबो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय ओमफ्राय नैबेथ' आंनि बन्धु ओमफ्राय नैबेथिं दंबावो सासे जोंहा बेबो आंनि आदा आरोना बिथाङा माने डिफेन्सआव मावो दे एसे नोंथाङा मा होनना बुङो डिफेन्सआव सोरबा जयेन जानो गोसो गुदुं सेंग्राफोर दङ गोसो गुदुं सेंग्रा सिख्लाफोर दङ आरोना दा बिथांमोनखौ मा मेसेज होनो सानो एसे बुंहरदो माबायदि प्रिपेयार खालामनांगौ माबायदि प्रेक्टिस खालामनांगौ बेफोरनि बागै औ मिनिनाङा दे माने एसे ससियेल मिडियाआव माने आयनायाव नायनानै बयबाबो एसे बुङोबा बोरैबा मोनखायो नालाय गोदान एसे माने नार्भास जायो आरो लाजिनाय एसे फैयो दा जेबो नङा नोंथांमोन आं नोंथांमोनथ' खिथाबाय थाखायो आपडेटफोरखौ दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोन थ' बिदिब्ला नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरदो आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो आं सरलपारा थांगासिनो दङ 30 थारिखआव जोङो नैबेबो थांगोन जोंहा लोगोआ बेबो थांगोन ओमफ्राय आदामोनबो थांगोन जोङो गासिबो लोगो मोनजोबगोन सरलपारायाव ज' लोगो मोनलायगोन लोगोफोर सोर फैयो लोगो हमलायबानो जाबाय सरलपारायाव मिथिबाय 30 थारिखआव दे अके बिदिब्ला लोगोफोर मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार लाइक थको सब्सक्राइब दाबाव तो बिदिब्ला नोंमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि